BPFनि बनरगाव ब्लक BPFनि पेरेन्ट बडिनि अर्गेनाइजिं सेक्रेटारियाव बिबान दंमोन। आंनि मुङा श्री रहेन्द्र दैमारि, गामिया आंना सामखागुरि आरो प्राइमारिया सोनाब मालिगाव। दा आङो BPFनि अर्गेनाइजिं सेक्रेटारिबाबो आरो BPFखौ आं दाबो पार्टी हिसाबै आहा गाज्रि मोननाय गैया आरो BPF पार्टी हिसाबै आहा जेबो बुंनांगौ गैया। नाथाय राजीव बांगाल सार, दा जोङो सिगाङावनो राजीव बांगालाबो BPFनिनो सासे EMमोन। बेखौ जोंनो मावनानै इलेक्शनाव खामानि मावनानै देरहाहोबोदोंमोन आरो 2020 मोन नामा सेकेन्ड इलेक्शन, बावहाय BPFनिनो टिकेट लानानै राजीव साराबो MCLA खौ बनरगाव ब्लकआव दारायदोंमोन कनस्टिटिउसनाव। दा बहायबो जोंनो लागातार बिथांजों लोगो नांफानानै मावफानायमोन। दा बिथाङा BJPआव थांदों, नाथाय बिथांखौ जोङो मोजाङैनो मिथिखागौ, सिनायखागौ आरो जोंनि बनरगाव 9 नं बनरगाव कनस्टिटिउसननि MCLA हिसाबै आंबो बनरगावनिनो समस्तिनिनो सासे नागरिक हिसाबै जोंहा सासे MCLA जों न'खरनि बायदिसिनानि हाबि जाबिनि सुख दुखनि खोथा रायलायनो मोन्थाय दङ। दा बिथाङा जेरावखि थाया, जायखि कंग्रेसनियानो जा, जायखि BJPयानो जा, जायखि UPPLनि MCLAयानो जा, जोंनि जनसाधारनफ्रा जायखि पार्टियाव थाया मानो बिथांनि न'आव थांनानै रायलायनो मोननाय, गावनि सुखु दुखुखौ बुंनो मोन्थाय निस्सय दङ। दा बेखौ लानानैनो जोङो सानसेखालि 15 आगस्ट खालि बै समरपुर LP स्कुलाव मोनसे बल फाइनाल मेच जादोंमोन। बे मेचआव बिथांखौ लोगो मोनदों, बिथाङा आंजों मोजां गाज्रि रायलायदों आरो बिथाङा आंखौ आंनि न'आव आंनावबो थांदो खेबसे रायलायनि होननानै बुंदों। ओमफ्राय आंहाबो माखासे न'खरफ्राव समस्या दं, सुख दुख दं हिसाबै पार्सनेलि मेटार लानानै आं बिथांजों रायलायनो थांदोंमोन आरो बिथांजों रायलायदोंबो आरो बिथांजों रायलायनायाव आंजों रावबो हाबफायाखैबो थाफायाखैबो, बिनि फेमिलिबो थायाखै, मिसेसआबो थायाखै आरो जोंनि चेयारमेनाबो थायाखै। जों सानैजोंल' जोंनि गोसोनि खोथाखौ रायलायदों, सुख दुखनि खोथाखौ रायलायदों। दा बेवहायनो रायलायखांनानै बेसेबा गोबावजों थाबाय। बेनिफ्राय आंनि जेनोखि प्राइमारि जेन'बा ब्लकनि जोंनि बनरगाव ब्लक जेन'बा BPF पार्टिनि जाय इनचार्ज बिबान मोननाय देगलाय, बे देगलाया बोरैबा मिथिहैबाय। मिथिहैनानै बिनिफ्राय प्राइमारियाव फन हरबाय। प्राइमारियाव फन हरनानै प्राइमारिनि मानसिफ्रा आंनाव सोंबाय जे नोङो माथो BJPआव थांनो राजीव बांगालनाव रायलायहैबाय। नंगौ, आं थांदों, रायलायहैदों। आंहा न'खरनि समस्याखौ लानानै आङो रायलायनो थांदों, रायलायहैदों। बिदि होनना आं बुंबाय आरोखि, सिखार लाबाय। लोगो लोगो ब्लक प्रेसिडेन्टनि फनआ आंनाव फैबाय आरोखि। ओमफ्राय आं ब्लक प्रेसिडेन्टखौ लोगो हमहैबाय। लोगो हमनानै आङो गासैबो सुखु दुखु बाथ्राफोरखौ रायलायबाय। आंहा न'खराव मोनसे गिदिर बिपद जादों, बे बिपदनि सोमोन्दैबो आं रायलायबाय। ओमफ्राय आङो फैबाय, प्रेसिडेन्टखौ नागारनानै फैबाय। प्रेसिडेन्टआ इनचार्जजों मा रायलायखो आं बेखौ मिथिला। आङो दहाय फुङाव मोनसे खोथा मिथिनो मोनदों माखासे मानसिनिफ्राय, आंखौ माने प्रेस मिट खालामनानै होखारसिगोन होननानै आं खबर मोनबाय आरोखि। आंखौ सुख दुख रायलायनायावनो जुदि प्रेस मिट खालामनानै जुदि होखारनोसैबा आं मालाय मानोथो थाबावनो। आङो BJPआवनो थानानै BJPनि आदर्शजों आंबो राजीब सारजोंनो लोगोसे खामानि मावफानोसै आं बेखौ साननानै आं दा खुद निजे BJPनि आदर्शजों राजीब सारमोनजों बा बे पार्टिनि मानसिफोरजों मिला मिसायै लोगोसे खौसेयै आङो खामानि मावनो होननानै दिनै खुद निजे आंनि सिथ्लायावनो आङो बिबुंथि लाखिबाय आरो बिनिफ्राय आंहा बांद्राय बुंनांगौ गैला, बेखिनियानोसै। लोगोसे
गुबुन सोद्रोमाफोर फैनायनि आसा दं नामा बिजेपि आसाखौथ' आं बुंनो हाया आंखौ मोजां मोनग्रा मानसिफोर दङ बिथांमोनहा हयथ' आं दिनैसिम रावनिबो सिगाङाव गामियावबो प्राइमारि लेभेलावबो आङो बिजेपियाव थांसै आंजों फै ओरै फैना रावखौबो लिङाखैबो खोन्थायाखैबो खिन्थु बिथांमोना आंखौ खुद मिथिदों आरो एसे सोंदों आरो दिनैसिम आं गामिनि मानसिफोरखौ सोरखौबा आंनि लोगोखौबो फै बिजेपियाव थांसै होननानैबो आं लिङाखै आरो आंनो दासिमबो जयेन जायाखैबा आं बोरै लिंनो आरो जानला मोनला लिंना बे मुगायाव खुनु मानसिखौ जानला मोनला पार्टियाव लिंनाया बे थिगबो नंखाला आरो दानि मानसिफ्रा जाम्बा जाम्बिबो नंला खिन्थु माखासे मानसिफ्रा आंखौ गोदोनिफ्रायनो मोजां मोनग्रा मानसिफोर दङ उदिसबो लाग्राफोर मानसि दङ हयथ' दिनै आङो प्रेस मिट होबाय बे प्रेस मिटनि गेजेरजों बिथांमोना आंखौ नुयोब्ला हयथ' माबा माबि सोंनो हागौ लोगोबो नांनो हागौ आरो सोरबाया फैनोबो हागौ बे आरो आङो फैयाबो आंजों फैथ्राबो होना आरो खुद आंनो निजे नागिरनानै लांथारगोनबो होना पार्टिनि मानसिनि आरो दानि मुगानि जेनिखि स्टेडिस जेनिखि थासारि बे थासारिजों गोरोबनानै आं खामानि मावलांगोन आरो आं मावाबो नङा मावगोन आरो मानसियाबो हयथ' लोगो जायोबा आं बेखौबो आजावगोन बास बेनो आरोखि